आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि। एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि मेटार, केस उइद्र खालामनायनि मेटार आरो सा 6 सिबिआइ आदालतआव जायफोरा दिनैबो जेलाव दङ, रन्जन दैमारि आरो 6 आदार्स, बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ। बिटिसि, बिटिआर, कार्बि आंलं, डिमा हासाव 3 सिक्स शेड्युलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ, जोङो रेज खालामबाय। बर' कसारि काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ, बेखौ थिसननांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफाद, इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन, एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन, जोङो 3 बर' सिगनेटरि आफादा भारत सरकारजों बर' एकर्ड, बिटिआर एकर्ड 2020, बे गोजोन गोरोबथानि सुक्ति मावफुंनायनि सायाव भारत सरकारनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट निरज कुमार बानसद बिथांनि मासि लानायाव आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो बे गासै आफादफोर, स्टेक हल्डारनि मोनसे सावरायनाय जानानै थाङो, ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं। आरो बेयाव गुबैयै जे एकर्ड मथे सिक्स शेड्युलनि एमेन्डमेन्टनि बाथ्रा जों बुंबाय थादोंमोन जे 125 आर्टिकेल 280, जों दिनै बुंदों जे 125 आर्टिकेल 280 बेखौ जोङो सोदांनानै, 125 होनना बुङोब्ला 10था सिक्स शेड्युलनि बाथ्रा फैयो। आरो बिथांमोना बुङो जे त्रिपुरायाव प्रब्लेम दङ स्टेटआ, मिज'रामाव प्रब्लेम दङ, मेघालयआव प्रब्लेम दङ। बेखायनो बिटिसिनि, बिटिआरनि मर अट'नमि, मर फाइनान्सियेल पावारनि थाखाय, सिमा बारायनांगौनि थाखाय बे गासै मेटारखौ लानानै सिक्स शेड्युलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो मर अट'नमि जोंनो नांगौ। 125 सोदोबखौ जों दिनै बाहायाखै आरो बेखौ जों रेजेक्ट खालामदों। गोदान बेयाव क्लस लाबो, गोदान बेयाव एमेन्डमेन्ट लाबो आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिसि, बिटिआर, कार्बि आंलं, डिमा हासाव 3 सिक्स शेड्युलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ, जोङो रेज खालामबाय। बर' कसारि काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ, बेखौ थिसननांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसुखौ जों रेज खालामदों। 2003आव दंमोन, 2020आव दङ, दिनै 25था बोसोर जाबाय, बे इसुआ मानो दाबो रिजल्भ जायाखै? आरो मोनद' हारिनि मेटारखौ जुदि माने मुभ खालामदोंबा कार्बि आंलंनि कार्बि आरो बर'नि एसटि हिल आरो प्लेननि इसुआ, जिहेथु जों एसटिखा, आसामावसो बियो माने बाइफार्केसन जादों, बे खामानिखौ मावनांगौ होननानै जों बुंदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथाखौ जों रेज खालामदों। रनज पेगुनि चेयारमेनशिपआव बिटिसि काउन्सिल, बर' कसारि काउन्सिल, आसाम सरकार, एबसु, माने एनडिएफबि, इउबिपिअ आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो सावरायनो थाखाय दाबि दैखांदों। लोगोसेनो जि फरेस्टआव हा होनांगौ आरो बेजों लोगोसे एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि मेटार, केस उइद्र खालामनायनि मेटार आरो सा 6 सिबिआइ आदालतआव जायफोरा दिनैबो जेलाव दङ, रन्जन दैमारि आरो 6 आदार्स, एनआइएनिखौथ' हगारबाय, नाथाय सिबिआइनि दाबो दङ, बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ, बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों। आरो 1500 कौटि थाखानि सेन्ट्रेल इउनिभारसिटि, ट्राइबेल इउनिभारसिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो एनआइटि बानायनांगौ, बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों। रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ, बिनि थाखायबो दाबि होदों। दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिंआव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन, कमिटमेन्ट मथे माखासे मावदों, माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों, दुखु मोनदों। आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों, हम मिनिस्टारजों रायलायनांगौ, हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ, सल्भ जानांगौ, जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों। जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ आरो गुबै गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ, बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय। आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि।